हेलो लोगोफोर, जों बाहाय दंफैयो। दा नायलांबानो जाबाय नै जों मा जायगायाव दंफैयो। बहुद मोजां जायगायाव दङ। लाइक साबस्क्राइब बेल आइकनखौबो दाबायना होदो लोगोफोर। सम सम लाबोबाय थागोन आङो। दा बे जायगायाव थांसै जोङो। बे गेटआ जाबाय सिगनेल आंगामि गेट। नै बेयो जाबाय सेमा चार्च सिगनेल एरियानि बियो। सिङाव नायनोसै दसे माबायदि डेक'रेसन खालामदों।